खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ आसामाव फिन बियाब दानायनि सायाव बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि बिबुंथि। बारग' एमपि बिथाङा फिन बियाब दानायखौ बरायो। बिटिआरनि मोन 12 बियाबखौ एसटि महरै संरैखाथि खालामनो दाबि खालामो बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया। लोगोसे क'क्राझार लकसभा बियाबजों लोगोसे गोदानै थांखिनाय उदालगुरि लकसभा बियाबखौबो जनजातिनि थाखाय संरैखाथि खालामनो थाखाय दाबि खालामो बिथाङा। संबिजितनि 6थि फारिलाइयाव बिटिआरआव संबिजितारि मोनथाय रैखा खालामनो थाखायबो दाबि खालामबावो बिथाङा। संबिजितनि मोनथायखौ गैया खालामोब्ला एबा सिफायोब्ला जौसिन बिजिरसालियाव थांगोननि हुमखि होयो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा। बाक्सा जिल्लानि बरमा एचएस स्कुलनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय बिसानि 4थि बर' सावथुन बान्था राननाय फोरबोआव 2022 मायथाइनि साबसिन फावखुंगुर एबा बेस्ट एक्टरनि बान्थाखौ मोननो हादों जाखांफुनाय फावखुंगुर सोरां नार्जारिया। मख'नो गोनांदि फावखुंगुर सोरां नार्जारिया सुपारहिट बर' सावथुन गानजा फाग्लायाव साबसिन फाव खालामनायनि थाखाय बे साबसिन फावखुंगुरनि बान्थाखौ मोननो हायो। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौ नागिरनो खौरांगिरिफोरखौ थिनदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रामा महिलारिखौ लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। हाग्रामा महिलारिया गोबाव सान हमनानै गोमानानै दं। प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ नागिरना दिहुननायनि बिबान होबाय खौरांगिरिफोरनो। हाग्रामाखौ नागिरनायनि थाखाय गारिबो होगोन खौरांगिरिफोरनो प्रमद बर' बिथाङा। राजखान्थिनि बाथ्रा नङा जौगानायनि बाथ्रासो सोंथि खालामनो खौरांगिरिफोरखौ थिनदों प्रमद बर'आ। लोगोसे हाग्रामा महिलारिखौ मोगा-मोगि लानो थाखायबो प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरखौ थिनो। बारग' एनडिपि बि नायजाबखौ बेलस्रि दख'रा एबसुनि माखासे सोद्रोमाफ्रा गाग्लोबनाय जाथायनि सायाव बनसुनि खौरांगिरि मेल। मिरु बनसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे जाथायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारियो। बे उदांस्रि भारत हादराव साफ्रोमबो आफाद दानायनि गावनि थांखि बिथांखि आरो गावनि मोनथायखौ मोननो थाखाय सोमावसारनो उदांस्रि दं। बेखायनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव बनसु दानायखौ रावबो आफादफोरा माहारियारि आफाद एबा सोरबा पलिटिकेल आफाद बबेबा मोनसे आफादफोरानो जा बिथांमोना हमथानो हाया होनना आरो बेबादि देहायारि गाग्लोबनाय जाथायखौ जुदि एबसु साइडनिफ्राय लाबोबाय थायोब्ला बनसुनि माखासे बिबानगिरिफोरनि सायाव मददगिरिफोरनि सायाव गाग्लोबनायखौ जुदि लाबोबाय थायोब्ला बनसुआबो सिरियै जिरायनानै थानाय जानाय नङा होनना मिरु बनसुआ गोख्रों रावजों बुंथियो। बिसानि 4थि बर' सावथुन बान्था राननाय फोरबोआव दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि बड'लेण्डआ हलिउड बलिउड टलिउडआव सौहैयाखैब्लाबो बर'नि एक्टर एक्ट्रेस प्रडिउसार्स डिरेक्टर बिथांमोना बर'नि स्टार जानो हाबाय। दिनै सानफा एफा गोबां बिथिङाव जेरै मेथाइ खननाय मोसानाय बायदिसिना गेलेनायाव दावखोलांगासिनो दं। जोंनो इलेक्ट्रनिक टिभि चेनेलखौ नांथारगौ। बेखौ थाबैनो खालामनांगौ। बे दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे दाबि होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।